गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों दिपेन बर' जे जोंनि आबसुनि आफादगिरि मानगोनां बिथाङा बुंदों जोंनि रावखौहाय जोङो आप टु इउनिभार्सिटि आरो गासै अफिसियेलि लेंगुवेज हिसाबै जोङो बाहायनो हायो होननानै जोङो बयबो मिथिगौ। जोङो दिनै गासैबो हाइ लेभेल जे PhD ThD होनो हालायनाय मोनसे पावारा जोंनि गेजेरावहाय दंसै, नाथाय बेफोरखौ गासै इमप्लिमेन्टेसन खालामनो आरो बाहायनायावहाय थाबैनो गोख्रै कारेन्सि खारनो थाखाय दिनै आबसुआव थानाय आफादगिरि जे दिपेन बर' बिथांमोनहा दिनै बेफोरखौ मावनायावहाय गोख्रैनो आखायाव लानांगौ। नाथाय बिथांमोनखौ जोङो दिनै बासनबाजि बा लेक्सार होयै होयै टाइम पास राजनितिकनि तालिम होनायखौसो जोङो नुनो मोन्दों। बिथांमोनहा दिनैहाय बेफोरखौ साननो गोनांमोन, नाथाय दिनै बिथांमोनहा निउसाव ससियेल मिडियायाव मिथिं दावथिङाव दिनै बिथांमोनहा मावबाय होननानै बुंदों। नाथाय जे दिनै जोंनि बर' रावखौ गेवलांनो थाखाय आरो बर' रावखौ राफोद खालामनो थाखाय गोजौआव लांनो थाखाय बिथांमोनहा फुटफुलियाव थानानै गासै बेफोरखौ मावनांगौमोन। नाथाय बिथांमोनहा दिनैहाय बेफोर गासै हाबाफारिखौ दिनै दासिमबो मावाखै आरो बिथांमोनहा मावनो हायाखै। बेसो जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोनहा गासै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा लाफैनो बिथांमोनहा दिनै मावनायावहाय दिनै स्टार्टिं खालामनाया मोजां आरो बिथांमोना दिनै गोख्रैनो नाजानाया मोजां गासै अफिसियेलि लेंगुवेज खालामनो आरो जोंनि गासै BTC पार्लामेन्टआवबो दिनै एसामिसआ जेरै गथैखिनि आसामावहाय सावरायजायो बेबायदिनो जोंनि BTC आवबो जोङो दिनैहाय बर' भाषायैनो जेखि हारियानो जाया मानो BTC आवहाय बर' राव बाहायनांगौ होननानै आंनि फालरफोरा आङो सानो। जेरै जोंनि आसामनिफ्राय थाङोब्ला दिनैहाय MPफ्रा दिनैहाय इंलिस हिन्दी बाहायनांगौ जायो आरो जोंनि दिनै BTC निफ्राय थाङोब्ला जेरै एसामिस बाहायनांगौ जायो बेबायदिनो जोंनि BTC आवबो बर' बाहायनांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। शेड्युल लेंगुवेज हिसाबै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो, स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो, बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयआव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो। बर' जि MIL बा बर' साबजेक्टखौ मडार्न इण्डियान लेंगुवेज जि 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहेन्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं। आरो गुबुन मोनसे आयदाखौ लानानै मिथिहोनो नागिरदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जइन्ट इनिसियेटिभआव गोदान दिल्लीनि जि दिल्ली इउनिभार्सिटि दङ बेयाव जोङो थांनाय समाव मानगोनां भाइस चेन्सेलर बिथांनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बर' जि MIL बा बर' साबजेक्टखौ मडार्न इण्डियान लेंगुवेज जि 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहेन्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं। बे जोंनि मोनसे बिगिनिं जाफुंसारनाय। आरो बिनि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन धर्मेन्द्र प्रधान बिथांनो मेम'रेन्डाम गथायनाय जादों आरो लोगोसे राज्य सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि, लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथांमोना ABSU आरो साहित्य सभानि बे दाबिखौ लानानै धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों आरो बिथांमोनाबो गावसोरनि लेभेलनिफ्राय डिमान्ड आकारै लिरनानै होनाय जादोंमोन। दा बे बेलायाव आसामाव थानाय बर' मैखोम ओनसोल बा जेराव जेराव बर' स्टुडेन्टफोर दङ केन्द्रीय बिद्यालय, बे केन्द्रीय बिद्यालयाव बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसन बा HRD मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा जास्टिफिकेसन बिदों आरो बिनि इंगितआ बेनो जे बे केन्द्रीय बिद्यालयफोराव बर'खौ 8 शेड्युल लेंगुवेज हिसाबै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो, स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो, बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयआव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो। आरो बेजों लोगोसे जेसेबां CBSE रान स्कुल दङ बिटिआरआव आसामाव, जेराव माने भेन्सार प्राइभेट स्कुलबो दङ आरो जेराव सरकारि स्कुलबो दङ, बेयावबो
बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय बे जास्टिफिकेसनाव हरनाय जादों। थामथियाव जाहैबाय टेटखौ लानानै गोबां खेब जोङो आसाम सरकारजों गिबि मन्थ्रिजों सावरायबाय, सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय, बर' थुनलाइ आफाद एबसु जयेन्टलि, आरो बिथांमोना बुङो जे बियो सेन्ट्रेल साबजेक्ट होननानै। स्टेटनिफ्राय बिथांमोना लिरनानै हरबाय, किन्तु बिनि मावनो गोनाङा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया, दा बेखायनो टेटआ लेंगुवेज 1 बे अपसन पेपार जानांगौ, आरो बे गैयिनि थाखाय बर' केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन लेंगुवेज अपसन लानानै टेट होनो गोनां जायो, जेराव बिसोरो क्वालिफाइ जानायनिफ्राय बन्सित जायो, आरो बिसोरो बेयाव एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बन्सित जायो। फारसेथिं नोङो सेन्ट्रेल स्कुल जेराव थाबाय, जेराव नवोदया थाबाय बा केन्द्रीय बिद्यालय थाबाय, बेफोरावबो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा बेखायनो बे टेटनि जेंनायाबो सुस्रांजानायनि लामायाव जोङो बेखौ दिनै नुहुरदों रोखायै। आरो जोबथारनायाव जाहैबाय जे दिल्ली इउनिभार्सिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि JNU, आसाम इउनिभार्सिटि सिलचर आरो नेहु, बेनिफ्राय तेजपुर इउनिभार्सिटि, बे मोनबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट बा बर' MIL बेयाव इन्ट्रडिउस खालामनांगौनि थाखाय बा अपेनिं खालामनांगौनि थाखाय जि जोंनि दाबिमोन, बे दाबिखौबो भारत सरकारा जास्टिफिकेसन बिदों, आरो बे जास्टिफिकेसना फुल प्रुफ दङ जोंनियाव। बेखायनो जों दिनै बे सावरायनायावनो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो हारिमु आफादजों जयै सावरायनानै बे जास्टिफिकेसनखौ जोङो दैथायहरबाय, आरो MP बिथाङा फल' आप खालामबाय थादों। बिथाङा बुंदों बे जेंनाया गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायाव, बेखौ जोंनो बिथाङा मोनसे बिसास होदों। दा बेखायनो बर' हारिनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ जोङो मोनफा मोनफायै सुस्रांनायनि जि लामा, बे लामाखौ दिनै मोनगासिनो दङ। आरोबाव आद्रा थानाय जेंना जेंसिखौ जोङो जथायै खौसेयै मावनानै सुस्रां